खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रौथानि लामायाव पुलिस आरो पेरा मिलिटारि हान्जानि हान्जा सुरनाय। नाथाय बे हान्जा सुरनाया रावबो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नङा। बे हान्जा सुरनाया भटारफोरखौ थुलुंगा होनो थाखायसो। उदालगुरि पुलिसनि बिथोन बादियै रौता पुलिस थानाया भट सोगिरिफोरखौ गिनाय गैयाजासे सिगांथिं फैनो आरो भट होनो खावलायनायनि थाखायसो बे हान्जा सुरनायखौ खुंफुंदों। बेजों लोगोसे बिथांमोना थार भट होनाय रेकर्डनि गेजेरजों आसामनि मुं गायसननो थाखायबो खावलायो। दिनै जोबथा आसाम एसेम्बलि बिसायख'थि फोसावदिंनाय 19 नं सिडली चिरां बियाबाव BPFनि बिजाथि फानिराम ब्रह्मखौ देरहासार होनो थाखाय कुंग्रिंआव BPFनि कार रेली बाहागो लादों सांग्रां ब्रह्म, कास्टम बसुमतारी आरो मावथि ब्रह्म हाज'वारि बिथांमोना। जायखिजाया समावनो खाजागोन पवन खेराया। नाथाय खाजानायखौ गिनानै दिल्लीनिफ्राय खारखोमाबाय पवन खेराया। दिल्लीनिफ्राय हायद्राबाद सहैबाय। कंग्रेसनि दैदेनगिरिया मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि बिसि रिनिकी बुयान जार्मानियाव 52,000 कौटि आरो गुबुन हादोरनि पासपर्ट दं होनना अजद गोनां बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो रिनिकी बुयाना गोख्रों एक्शन लादों। जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव NDAजों थोंजों हेफाजाब होनाय बिथिंनि सोमोन्दै खौरांगिरि मेल लादों बाक्सा जिल्ला इउनाइटेड फरम अफ एक्स-NDB हान्जाया। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायोदि फैबाय थानाय आसाम एसेम्बलियाव अपेनलि इउनाइटेड एक्स-NDBनिफ्राय फैनानै NDAनि बिजाथि आरो BPFजों थोंजों मदद होनो थाखाय थांखि लादों। जिहेतु गासैयावबो इउनाइटेड फरम अफ एक्स-NDBआ NDAखौ हेफाजाब होनो थांखि लानाय बादियै बेबादिनो बाक्सा जिल्ला इउनाइटेड फरम अफ एक्स-NDBआबो NDA एबा BPF दोलोखौ थोंजोङै सापर्ट खालामगोन होनना फोरमायथिदों। हादोरसानि मोनफ्रोमबो बियाबफोराव बिसायख'थि फोसावदिंनाया दिनै जोब्बाय। फैयै फैयै दिनै जोबथा बुब्लियाव सफैबाय। बिसायख'थि फोसावदिंनाय साना दिनै बेलासि 5 रिंगायाव थुंगेबाय। बिसायख'थि फोसावदिंनाया मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसाम आरो BTCनि मोनफ्रोमबो पार्टिया गाव गावनि फोसावदिंनायनि गेजेरजों राजखान्थि गोहोखौ दिन्थिदों। बेबादिनो BTCनि 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि प्रमद बर'आ बिसायख'थि फोसावदिंनाय समाव रायजो राजाफोरनो गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों। बिथाङा ओरैबायदि बुंदोंदि बे बाराव BTCनि गासै मोन 15 मासिफोरनि गेजेराव गासै मोन 12 मासि आवग्रिनानै UPPLआ दिसपुर फारसे आवगायलांनो थाखाय गोख्रों जादों। थामहिनबा दिसपुर फारसे गोख्रोङै आवगायलांगोन बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा UPPL पार्टियावनो 9 एप्रिलाव भटखौ होगोन, जेराव गेजेराव सानसेल'सै 4 मे खालि बिसायख'थि फिथाइखौ मोनगोन। तामुलपुर बियाबाव बे बाराव आं 50,000 भटनि फारागथियाव एबा गिदिर भटनि फारागथियाव देरहागोन होनना फोथायनाय दं होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै आरोबाव प्रमद बर'आ बुङोदि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो राजखान्थियाव हाबबाय आरो गावनि बिसिखौबो राजखान्थियाव लाबोबाय। बेफोर बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। आरोबाव UPPLनि खहा बेरगाव जिल्ला लाइमोन UPPLनि 2 बिबानगिरिफ्रा BPFआव हाबबाय। बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो थानाय समनि गेजेरावनो UPPL दोलोनि बिबानगिरिफोराबो बिबान आरो दोलो नागारनानै BPFआव थांगासिनो दं। BPFनि गोख्रोंथिखौ नुनानै मैया बेरगाव जिल्ला लाइमोन UPPLनि बिबानगिरि सन्जय नार्जारी आरो जिसिकेल बसुमतारी बिथांमोना रिहन दैमारिजों BPFआव हाबफैबाय। UPPL दोलोआव बिबानगिरि आरो दैदेनगिरि गैला, बेनिखायनो जोंबो ओंखारबोबाय होननानै फोरमायदों सन्जय नार्जारीया। आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गोबां जायगायावनो पुलिस बिफाननि गोख्रोङै नायबिजिरनाय सोलिदों। बेबादिनो सनितपुर जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय जिल्लानि सिङाव थानाय लाकारागादाव सिग्रोमनाय समाव आयेन बेरेखायै 30,50,000 नोगोद रांखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आयगनि बिथोन बादियै दाफुंजानाय फ्लाइं स्क्वाडनि जथाय हान्जा आरो पुलिसआ लकाराट ओनसोलाव सिग्रोमबाय थानाय समावनो गोबां बिबांनि नोगोद रांखौ जब्द खालामनो हायो। गिबि नायबिजिरनायाव पुलिस आरो बिसायख'थि मददगिरि एबा बिबानगिरिफ्रा सन्देह खालामदों दि बे रांखौ भट होगिरिफोरनो
राननो एबा बिसायख'थिनि सिगां भट बायनायाव बाहायनाय जागोन। बे बाथ्राखौ अजद खालामनानै 9 एप्रिल खालि भट होनायनि सिगां एसेबां बुरजा बिबांनि नोगोद रां मोननाया बियाबनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।